थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो बेखिनिखौनो गुरैयै खावलायनानै बुंहरो जे जायफोर नोंथांमोनहा दुखु मोनबाय जेन'बा आंनि हासबेन्डआथ' गुबुन जाथि आरो आङो बर' आइजो बिदि गोबां खुलुमबाय लोगोफोर फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' थारैनो नोंथांमोना जेखौ नुखाबाय थानाय क'क्राझार जितु बड'लेण्ड हाउसनि साखाथियाव थानाय लिटिल सोरजोनि गार्डेन बे गलानि मालिका राजस्थाननि आरो बे बर' हिन्जाव लानाय सासे राजस्थाननि सुबुङा जितु खामानि मावनो थानाय माखासे बर' सिख्लाफोर बर' आइजोफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनाय बेफोरबायदि मोदोम दांनाय बिनि गोबां बाथ्रा सावरायनायखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ दा मिथिखाबाय आरो अलरेडि दखानखौ सिफायबाय आरो जिखिनि फाननाय बेसादफोर दङ बेखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे जाय गलानि मालिक बेखौबो पुलिसा हमबाय एरेस्टबो खालामदोंमोन दा बेखौ लानानैनो जाय बर' हिन्जाव लादोंमोन बै हिन्जावा मा होननानै फोरमायखो बिनि सायाव जाथाया बोरै जानाय आरो बिनि गुबै जाहोना मा दा थारैनो बेसेबां सैथो क्लियारिफिकेसन होदों नोंथांमोना नैबे जितु बिथाङा भइस रेकर्ड होदों माने भिडिअखौ बिथाङा होआखै भिडिअखौ माने भइस रेकर्ड खालामनानै गावनि पेजनि गेजेरजों फोरमायदों मा होननानै फोरमायदों नोंथांमोना नायगिरदों बेसेबां सैथो खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे मानगोनां हारि सिबियारि एबसु आरो बनसु आंनि मुङा बिलोमा गयारि आं लिटिल सरोजिनीनि प्रपाइटर आरो जोंनि दखाना बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिटआव दङ थ' रिसेन्टलि दायो जाबाय थानाय ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय माखासे गोबां सार्कुलेट जादों अनलाइननि गेजेरजोंहाय थ' आं दिनै मोनसे फिसा भिडिअनि सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय फैनाय जादों थ' काहानिया जाहैबाय जोंहा दा जाबाय थानाय काहानियाव सासे आइजोआ बा स्टाफआ जोंनि बियो मेम्बार बियो आंनि हासबेन्डनि गेजेरावहाय फल्स एलिगेसन लागायनानै स्प्रेड जागासिनो दङ औ आं हाबा जानाय आंनि हौवायाहाय गुबुन जाथि आंजों हाबा जानाय हाबा जायाखै होननानैबो स्प्रेड जागासिनो दङ नांगौ जायोबा आं शेयार खालामगोन लिगेलि सार्टिफिकेट दङ जोंनियावहाय आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय स्टाफफोरखौहाय आङो लाखियो साब्रैखौ लाखिखायो आङो साबा सयजनानो जायो मालाबा थ' रिसेन्टलि मा केस जादों 12 तारिखनि घटनायावहाय जोंहा बे सासे स्टाफआहाय दायो जाय स्टेटमेन्ट होदों मिडियानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजोंहाय थ' बे गथ'आहाय प्रेस मिटनि गेजेरजों स्टेटमेन्ट होनाय मथेब्ला गावखौ फिजिकेलि टाच बायदिसिना बियो मेनसन खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनदों बे बुजायो माबायो बायदिसिना माबा माबि एड खालामदेरनानै होदों बे टटेलि फल्स गोजा गासैबो फल्स बिनि बुंनाया जुदि बुजायोमोनब्ला बै टाइमावनो मानो बियो ओंखाराखै मानो लिगेलि हेल्प लायाखै बियो दासो जानला मोनला नंबां सांबां बियो बुंसावखो बेखौ आं मिथिनो मोनला खिन्थु 24 आवार्स आङो बिसोर गथ'फोरजोंनो थाखायो शपआवनो थाखायो आङो बांसिनानो आं माब्लाबाबो बेफोरबायदि जाथाय जानाय नुफेराखै आरो बियो बियो बानसावदों आरोखि ना थ' आंनि हासबेन्डनि एगेन्स्टआवहाय बियो जानो हागौ माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं बा टारगेटआ बेबायदि नङा जे सोरबा सासे सिख्लाखौ बियो उइदाउट माने बिबो मिथिखायो जे मा बिनि प्रसेसाहाय थ' बिनिखायनो बे जानला मोनला बेबायदि खालामखाया नोंथांमोनहा साननो हागौ आंखौहाय गावनि हासबेन्डनि साइड जानानै बुंदों आं गासैबो CCTV फुटेजनि गोनां जायोबा गासैखौबो शेयार खालामनानै होगोन मा जादों मा जाया A to Z घटना जायो आरो दाख्लै 12 तारिखनि घटनाया जाहैबाय बे गथ'आ जोंना दखान गोदान लानो थांगासिनो नालाय बेयावहाय जोङो हासबेन्ड एन्ड वाइफजों ओंखारलांदोंमोन दसे बे टाइमनि गेजेरावहायनो मा जादों जों ओंखारखांनायनि उनाव बियो ओंखारलांदों ओंख्रि लायनो ना मा लायनोनो दखानावहाय जाग्रा मुवा लायनो थ' जों जाग्रा मुवा लायनायखौथ' मालाबाबो बिदि बारा होफेराखै बा बुंफेराखै लायनाङा मानाङा होननानैहाय थ' थाङोब्लाबो ओंखारोब्लाबो सिनियर स्टाफफोरनावहाय सों बा आं थायोब्ला आंनावहाय सों बुंखायो आरो आङो गथ'फोरखौ बयखौबो बुंनानै ओमफ्राय मा जादों 12 तारिखआवहाय बियो सोंदोंमोन जाहैदों बा माखासे स्टाफफोरनावहाय खिन्थु मा जाखो फैनानै नुफैबा बेखौ लोगो मोनफैबाय सोंफैबाय जे नों सोरनाव सोंदों होननानै आंनि हासबेन्डआ बेखौहाय कुइसन खालामनाय जादों थ' बेयावनो मारै दान्थे बिदान्थे जालांखो बेयावनो घटनाया बिदि रागा रागि जालायनाया जादों आरो जोंथ' बिदि ओंखाम ओंख्रि जानायनिखौहाय इन्टारभिउ टाइमावनो बुंखायो औ आं लिंहरो इन्टारभिउनि थ्रुजोंहाय जानाय लोंनायखौ जों फ्रि होगोन होननानै नाथाय जेलानाखि बिसोरो इन्टारभिउआव फैयो आं बेखौनो बुंखाखायो बयखौबो रोखा आगैमोनखौहाय नोंसोरो जायफोर नोंसोर थागोन आगैमोनहा बिसोरनो ओंखाम प्रभाइड खालामनाय जागोन आरो जायफोर नोंसोर थाया साफ्रोमखौबो आरो आं
बुंजोबखायो बयखौबो जे नोंसोरनो ओंखाम होनाय जानाय नङा आगै थांलाय फैलाय खालामग्राफोरनो होननानैहाय खिन्थु बिदि नङा जे सोरबा उखैनानै थाहाबनांदों बा माबानांदों जों सोंखायो जाहोखायो बयखौबो जों बर' आं बिदि माब्लाबाबो आं बिदि ट्रिट खालामफेराखै रावखौबो थ' ओमफ्राय जानाय लोंनायखौथ' आं उखैदोंबा जाहैथां आगै जानानै ला उखैदोंबा बा आं डाइरेक्टलि होनाबाबो आं माखासे गथ'फोरखौ जाय थाग्रा बिसोरखौहाय आं फ्रि एन्ड फ्रेंक होनजोबखायो आरो बयखौबो थ' खोथाया जाहैबाय बेनो कि दायो गोसारजोब्बाय जेरावबो आं बेखौनो फोरमायहरनो नाजायो दि नोंथांमोनहाबो आंखौ दायो आङो बेबायदि बुंनायनि बा माबायावहाय आंना मेन्टेलि माबाया कन्डिशना मोजां नङा दायो आं बुंजोबनो हाया नांगौ जायोब्ला आं लासै लासैनो शेयार खालामलांबाय थागोन जोंना लिगेलि आन्डार प्रसेसआव जागासिनो दङ आरो बाखिया जाहैबाय आं बेखौनो बुंहरो दाख्लि 12 थारिखनि जाथाय 13 थारिखआव जाबाय 12 थारिखआवथ' बेनि गथ'नि जाथाया जानानै थांबाय थांख्रि लायनायनि गथ'नानिफ्रायहाय बाखियाव मा जाखो आं बाखि स्टाफफोरनावहाय सोंजोबखादोंमोन जे नोंसिनाव सोंनानै थांदोंना थाङाखै बे गथ'आ होननानैहाय आंबो सोंदों कुइसन खालामदों हासबेन्डआबो कुइसन खालामखादोंमोन खिन्थु बाखि स्टाफफोरा मा होनखो आब' सोंनायालाय सोंदोंमोन खिन्थु आं पारमिसन होआखैमोन होनदों आरो ना फुराना स्टाफफोरा बाखिफ्रा ओमफ्राय बुंदों फनबो खालामनो थिनदोंमोन आब'नावहाय खिन्थु बियो फन खालामालासिनो थांदों ओंखारलांदों बिदि जाहैबाय आरो थिग बेबायदिनो फैफिननाय टाइमावसो बेखौ लोगो मोनफिननाय जादों बेखिनियावनो 12 थारिखनि घटनाया बिदि जादों आरो एसे रायनाय मानाय होनदों बियो बुजानाय मानायबो होनलायलांदों थ' बुनायाथ' मालाबाबो रावखौबो बुनो हाफेरा आजिखालिनि जुग बयबो मिथिखायो रायजो राजा नोंथांमोनहाबो जाय बुजागोन बा माबा मोनसे खालामजागोन बा बियो ओंखारखायो बा ओंखारगौमोन बियो बिदि जाबाय थादोंमोनब्ला ओंखारखायोखा बयबो थ' जों माब्लाबाबो बेबायदि रावखौबो आं बुफेराखै बा बुंफेराखै बा माबा माबि एलिगेसन लागायगासिनो दङ बियो ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों 13 थारिखनि अखानायैनि काहानिया जाहैबाय जोंनावहाय जोंथ' दखान खुलिफिनदोंमोन बे टाइमावहाय जोंनाव एसे 3ता 4तासोनि गेजेरावहाय माखासे सेंग्राफोर फैदों आरो ना खेनसेयावहाय मोनसे बड'लेण्ड हिर' फिटनेस होननाय सासे आदा जायो ना मा बे सोंफैदों आरो ना मा सोलिगासिनो दङ मा ससियेल मिडियायाव मा माबा जादों गथ'आ बे बिदि हगारदों बेफोरबायदि सोंफैदों आरो ओमफ्राय आं बेजोंबो होनहरखादों जे नोंनो नायनो हागोन आदा जोंनावहाय माबायदि कन्डिशनावहाय थाग्राफोरखौबो नाय होननानै आं नायहोखादों आरो थाग्राफोर माने दखान सखानफोरखौ नाय जोंनाव मा गाज्रि खामानि सोलियो होनदों गाज्रि खामानिनि खोथा बुंदों गाज्रि खामानिफोरखौबो नों नायनो हागोन गोजौआवहाय मा दङ गाहायावहाय मा दङ गासैबो बे आलदा आलदा पर्सन गोजा माखासेफोरा थेरापि सेन्टार गोजौनियाथ' रेन्टेडसो नालाय जोंबो बियो थ' गोजौनियाथ' मालिकनि थ' गाहायनि ग्राउन्ड फ्ल'रा जोंनि जाजोबो गासैबो CCTV सार्भिलेन्सनि माबा दंजोबखायो जोंनावहाय दंजोबखायो आरो गासिबखौबो थ' ओइदिनखालि बे आदाया फैनानैहाय सोंनानै थांखांनायनि उनाव थांबाय बियो सोंखांनानै मोजाङै दं दा माखासे गथ'फोरजोंबो रायलायलांबाय मोजां होननानै ओमफ्राय अके जाजोब्बाय बयबो ओमफ्राय थिग बेबायदिनो बिनि आधा घन्टा बा 1 घन्टासोनि उनावहाय बनसुनि जानानै माखासे सेंग्राफोर फैदोंमोन आरो ना थ' बनसुनिफ्राय मा होनखो नोंसिनाव जे माबा दावराव दावसि जाबाय थादों बेफोरो मा होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बेखिनियावनो जोङो बिसोरजोंबो रायलायनाय जाबाय दे रायलायनि मा दावराव दावसि जादों होननानै सोंबाय ओमफ्राय बिसोरो बुंबाय जों बनसुनिफ्राय फैदों बिदि थ' नोंसोर थांनांगोन लेंहरबा जाबाय नोंसोरजों सावरायनो गोनां दङ गासैबो पार्टिया थागोन आरो बिनि गेजेरजों नोंसिनाव जाखिनि स्टाफ दं बिसोरजोंबो गासैबो थाजोबनांगोन जाफैदों आरोना ओमफ्राय आंथ' अके जायो आंहा जेबो प्रब्लेम गैया रायलायगोन जेलानाखि नोंसिना टाइमा लानाया थि जायो मबेयाव जागोन जोंनो फोरमायहर ओमफ्राय बिसोरो बुंनाय बायदिब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लादोंमोन बेयाव जागोन होननानैहाय खिन्थु आंनावहाय जेबो बेबायदि कल फैफिनाखै बिसोर मिटिं खालामगोन माबा खालामगोननि आरो आंखौ एसेबो माबा होहराखै आरो बिसोरो मिथिहोहराखै जे बिदि फैनांगौ मानांगौ रायलायनानैहाय थ' आं बेखौनो मिथिहोहरनो सानदों दि आङो गासैजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों फैनांगौ आं गासैबो क्लेरिफिकेसनखौ होजोबगोन बाखि खामानियाथ' लिगेलिसो जाखागोन नालाय दायो आङो नोंथांमोनखौ बेखिनिखौनो गुरैयै खावलायनानै बुंहरो जे जायफोर नोंथांमोनहा दुखु मोनबाय जेन'बा आंनि हासबेन्डआथ' गुबुन जाथि आरो आङो बर' आइजो बिदि गोबाङानो सावरायगासिनो बा बियो मोजां मोनजानाय नङा आंबो बुजिगौ सासे बर' हिन्जाव जानानैहाय गुबुन ट्राइबखौ लाबा माबायदि जायो थ' आंनि बुंनांगौनि पइन्टआ बे नङा खिन्थु दायो आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनहा जा स्प्रेड अलरेडि जाखाबायानो जानायखौथ' बन्द' खालामनो हाला खिन्थु थेवबाबो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे एथ'बां माने नोंथांमोनहाबो फारसेथिंजायनिल' स्टेटमेन्टखौ लानानै बांद्राय शेयार खालामलायला आरो थ' स्टेटमेन्टनि गेजेरजोंहाय दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बर' हिन्जावफोरखौल' लायो मानो लायो बेफोरबायदि गोबां सोंहरदों मानि थाखाय बर' हिन्जावफोरखौ लायो आलदा जाथि लाया नामा बेफोरबायदि आलदा जाथिफोरखौबो लायो लाखांबायानो खिन्थु आङो फार्स्ट प्रायरिटियावहाय आंनि हारिनिखौहाय आङो फार्स्ट प्रायरिटियाव दोननो नाजायो मानो होनबा जोंनि बर' आइजोफोरखौ आं जेब्लायबो माबा खालामो सापर्ट खालामो जे आगैमोनहा जायफोर खामानिनि गोनांथि आंबो मोनसे फिसा न'खरनिफ्रायसो फैनाय हिसाबै आं माखासे कन्डिशनफोरखौ बुजियोलाय ओंखायनो आं जायफोर खामानिफोरखौ गोनांथार बर'फोरखौ आं ओंखायनो फार्स्ट प्रायरिटियाव दोनो गाज्रि खामानि जायो बेयावहाय होननायनि सोमोन्दैबो जेंना ओंखारदों
गासैबो CCTV फुटेज A to Z दंजोबो मा गाज्रि खामानि सोलियो जायो जाया आं गासैबो CCTVखौहाय लासैनो गोनां जायोब्ला आं रिलिज खालामजोबगोन थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय आरो जायफोर नोंथांमोनहा रायजो राजा नोंथांमोनहा दुखु मोनबाय आंनि सायाव बा मोनदों आं गुरैयै खावलायहरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय खर' गंग्लायनानै थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै गोजोन्थों